Long live, long live. Bubagra long live. Long live, long live. YTF long live. Long live, long live. Diplamota long live. Long live, long live. DW long live. Long live, long live. Sigla Senkra Bachakhe. Bachakhe, bachakhe. Sigla Senkra Bachakhe. Bachakhe, bachakhe. Biskan 2023 ni bagi Sigla Senkra greatertipraland tumna bagi Bachakhe. Bachakhe, bachakhe. Sigla Senkra Bachakhe. Bachakhe, bachakhe. Bubagra long live. Long live, long live. YTF long live. Long live, long live. Jotono sari kaham, tai joto sini chobani sengkrak sini warriors ti pramotha YTF tai TWF rokno khani hamjakma tai chiba yafaro tai bishes kai sini mayaganang bubagrano bahaino hai blaike chobani chiba yafare bono ba hamjakma sung yafaro tai sung wis khayo bini health je sorry hamya ni sung khanaka dakti hami basanani bagai kokha obose जों दिनै मानदाय YTF बाय लुवाजिमानि बिसिंतै जों कायसा मीटिंग आसुखा ओ मीटिंग नि बिसिंतै जों अबनो डिसिजन नाखा बसकांनि फाइनाय 20 डिसेम्बर नि सिमी मानदाय YTF रक जों बसकांगताय आसुगै तंलिया जों जतनो जानि नकनि नंखरमानि बिसिंतै जों बोबाग्रानि थानसानि मारिनो दूर टू दूर कैंपेन खायमानि बिसिंतै जों greatertipraland नि कक थाइनो नगो जों थाङै ककपिरि लाइसिनाय जों अ जागाबो जों ताइबो सिनि TWF रकनि सिनि सापोर्टार्स रकनबो हाइनो हाइ तिप्रामथानि सापोर्टार्स रकनबो खाबाय खुबै कबकजावो सिनि YTF नि जे जबावो जे सिनि दूर टू दूर कैंपेन खायमानि जागावो बरबो जतनो फाइ समर्थन खायनानि बागै ताइ जों साइमानो सिनि अ जे जों ताबो कैंपेन खायनानि बागै नखरना थांगाय गोबांमा केबें मुं हायने हायसै जों अरक ताबु गोसांमा जरावो जों गोसां थदकाय जों बसकां रगो जों थाङै बरकनि थानि ककमा पिरिनाय गोबांमा CPM नुखुं रकना थाङैबो जों हाइनो हाइ कक पिरिनाय BJP खायनै सिनि ताकुक बुकुक संनोबो कक थाङै पिरिनाय कांग्रेस खायनै ताकुक बुकुक संनो IPF ति खायनै ताकुक बुकुक संनो जतनो जों कक पिरि बसकांगो जे सिनि फाइनल लास्ट फाइट दंमानि अ चबानो सक्सेसफुल खायनानि बागै मानदायनि YTF रक तिनि खा थनै जों बासाखा ताइ अबनो सिनि कन्टिन्युअसलि अबो इनडिफिनिट पिरियड नि बागै जों जेसेक पर्यन्त सिनि अ चबाव जों सेटिस्फाइड इंगै नगो थाङै जों कक पिरियासा पर्यन्त सिनि अ चबानो जों ताइ मथाखलिया बसकांनि 20 डिसेम्बर नि सिमी मानदाय YTF नि थेके जों पुरा मानदाय जों हाइनो हाइ मोहनपुर हाइ जागारगबो जों थानाय हाइनो हाइ सिनि बामुति हाइ जागाबो जों थानाय अबो हाइके मजलिसपुर हाइ जागाबो थानाय अबो हाइके जों सिमना हाइ जागाबो थाङै सिनि बुबाग्रानि थानसानि मारिनो थाङै जों कक पिरिनाय बलाइके हामबाय ताइ जतो सिनि खाजानि ताकुक बुकुक संनो आं अबनो कयनानि मुसुङो साक सरि काहामकै तङै नरक सिनि अ चबानो जतनो सपोर्ट खायनानि बागै हामबाय।